खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों राजखान्थिखौ लानानै दान्थे बिदान्थे खालामनाय जेराव नोंथांमोना साननैसो सिगांनिफ्राय मिथिगौदि थामहिनबा थांनाय 15 आगस्ट भारत उदांस्रि सानखालिनिफ्राय बीजेपी आरो यूपीपीएलनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थेया सोलिगासिनो दंमोन आरो बे दान्थे बिदान्थेयावनो गिबि जायगा लादोंमोन बिटिआरनि थामहिनबा बीजेपीनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारी बिथाङा आरो भारत उदांस्रि सानखालि जा जगदान एबा जयनिंनि हाबाफारि लादोंमोन बै हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारी बिथाङा थामहिनबा बीजेपीनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारी बिथाङा आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा जेबो खामानि मावनो हायाखै होनना फोरमायदों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारी बिथाङा जाबायदि खामानि मोननांगौ दंमोन बै खामानिफोरखौ मोननो हायाखै होननानै अजद दैखांदोंमोन आरो बेफोरबायदिनो फैबाय थानाय समाव बीजेपीआ हारसिङै सरकार दानाय एबा हारसिङै बिसायख'थि गेलेनायनि बाथ्रायावबो गोबां बाथ्रा बुंदोंमोन लोगोसे प्रभात ब्रह्म बिथाङाबो गोबां बाथ्रा फोरमायदोंमोन जे आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा गावनि सिगांनि जा रमान्टिक बाथ्रा बेफोरखौसो आथिखालाव एबा बिबुंथि होबाय थायो होननानै नाथाय जा मावफुंनांगौ दं रायजोनि खामानि मावनांगौ दं बेनि बागै जेबो बाथ्रा बुंनानै गोबां अजद दैखांदोंमोन आरो बेनि उनावनो बिटिआरनि राजखान्थिया मोनसे आलादा एबा गुबुन महर होयो नाथाय बेनि उनाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'नि मोनसे गोख्रों थांखियानो जाहैबाय बीजेपीनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारी बिथाङा जाबायदि सरकाराव थासेयावबो सरकारनि हेंथा बाथ्रा बुंनायखौ लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारी बिथांखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिबाननिफ्राय बोख्लायनाय जायो एबा एरख'नाय जायो बेनि उनावनो गोबां बीजेपीनि दैदेनगिरिफ्राबो बे थांखि लानायखौ गोबां हेंथा होदोंमोनब्लाबो नाथाय बे हेंथाया खामानि होआसै आरो बेनि उनाव जोबथायाव दायो बीजेपीनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारी बिथाङा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'जों लोगोसे बिटिआर सरकारनि सायाव बेरेखा बाथ्रा बुंनायखौ लानानै जोबथायाव रेवरेवा नार्जारी बिथाङा निमाहा बिबाय थारैनो बे मोनसे गिदिर बाथ्रा नाथाय रेवरेवा नार्जारी बिथाङा बे निमाहा बे खौरां बिजोंनि गेजेरजों निमाहा बिनायाव एबा बिनायनि उनाव थारैनो बिथाङा इएम बिबान थामहिनबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिबान दंमोन बे बिबानखौ बिथाङा मोनफिनगोन ना बे मोनसे गिदिर सोंथि बे खौरां मेलनि गेजेरजों निमाहा बिनायनि गेजेरजोंनो आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांखौ रेवरेवा नार्जारी बिथाङा फोरमायदों दि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बायदि बिटिआरआव दैदेनगिरि नैथि आरो गैलिया होननानै रोखा बाथ्रा बुंदों बे समाव बाख्नायदों जाय समाव बीजेपीनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारी बिथाङा प्रमोद बर' बिथाङा जेबो खामानि मावनो हायाखैमोन होननानै बायदि सोंखारिदोंमोन नाथाय बे समाव दिनैनि समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा जा बारग' मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारी बिथाङा फिन आरोबाव बाख्नायदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांखौ बाख्नायदों बिथांबायदि प्रमोद बर' बायदि नैथि जोंनि बर' हारिनि गेजेराव दैदेनगिरि गैया होननानै रोखा बाथ्रा बुंदों लोगोसे बेनि अनगायैबो फोरमायबुंदों दि बर' हारिनि गेजेराव जुदि खौसे जाना खामानि मावनो हायोब्लाथ' जों मदद होगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों बिटिआरनि थामहिनबा बारग' मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारी बिथाङा गोबां बेजों लोगोसे आरो गोबां बाख्नायनाय नुदों बे समाव जाय समाव मोनसे समाव बिथाङा बिटिआर सरकारजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा लोगोसे यूपीपीएलखौ गोबां सोंखारिदोंमोन नाथाय दिनैनि समाव उल्था बाथ्रा बुंदों जे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा एबा बिथांनि सायाव गोबां बाख्नायदों बिथांनि मावनाय बिथांनि जा खामानि साक्सेस खालामनाय गोबां बिथांखौ दिनै बाख्नायनायखौ नुनो मोननाय जादों थारैनो बिदिब्ला फैदो माबायदिहाय बिथाङा आथिखालनि दा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांनि सायाव बाख्नायनाय बाथ्रा बुंदों आरो लोगोसे मा जाहोननि थाखाय बेफोरबायदि मोनसे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो आथिखालनि जा सरकार बिनि सायाव हेंथा बाथ्रा बुंनांगौ जादोंमोन जों बिथां रेवरेवा बारग' मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारी बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि दिनै आं नोंथांमोनखौ बयखौबो आंनि न'आव सफैनानै आंनि बुंनांगौ खोनासंनो धन्यबाद होदों आंनि बुंनांगौ बाथ्रा बेनो जे दाखालि साननैसो आगोल प्रमोद बर' मानगोनां चिफ बिटिसि आरो आंनि गेजेराव माखासे खोथा बुंनायाव लानानै बहुद ससियेल मिडिया आरो निउस मिडिया गोबां खोथा ओंखारदों गोबां बाथ्रा सिखारदों यूपीपीएल बीजेपी दा एलायन्स सरकार दं मानो बिदि बुंखो माखो बेखौ सिखारदों
बेखौ आं दिनै क्लियार खालामनो नागिरदों जे आङो जे दाख्लैफोर जे बाथ्रा बुंबाय आं एलायन्स पार्टनारनि सासे EM BTC नि आं जे बाथ्राखौ बुंनाङा बेखौ बुंनो जुदिउ आंनि बुंनाय बाथ्रा नंगौब्लाबो आं बेखौ बुंनो नाङामोन मानोना जों एलायन्सआव दं आरो बे बाथ्राखौ आबोद खालामनो मोना बेनि थाखाय आंहा दाय जादों आं दायखौ गनायनानै लाबाय आंना भुल जादों आरो आं खेमा बिदों जुदि बे आंनि बाथ्राजों मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व दुखु बिसोरनि गोसोआव आं आघात होबाय बिथांमोना खेमा होथों आरो बुंनाया बेनो जे आंहा प्रमद बर'नि एगेन्स्ट जेबो बुंनांगौ गैया बेनि रोंनाय बेनि गियान आंथ' बुंबाय दिनैबो दाबो बुङो BTC नि गेजेराव दिनैनि दिनाव राजनितिकफोरनि गेजेराव प्रमद बर'नि सेकेन्ड रावबो गैया बेखौ आं बुंदों नाथाय आं खावलायदोंसो बिथांनि गियान जे गुनखौ बाहायनानै रायजोफोरनि थाखाय खामानि मावनांगौ बेनो आरो दिनैनिफ्राय जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जोबनांगौ जों खौसे जानांगौ खामानि मावनांगौ BTC नि जौगाखांनायनि खामानि मावनांगौ आरो थांनाय समफ्राव जेरोखोम जालायबाय दिनैनिफ्राय बिदि जानो नांला मानोना मानसिया बुहुल जायो आं बारा बुंफ्लांबाय हयथ' बेखौ निमाहा होथोंसै आरो इयुनाव जों सान्थि थांना थानांगोन जौगाखांनांगोन प्रमद बर'नि जे सरकार BTC सरकार बे मोजाङैनो जौगाखांथों खामानि मावनो हाथों आं बेखौ आसा खालामो आरो बिथांमोनखौ अरायबो गुड उइसेस थायो आरो जेरैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जे गुन गियान बिथांनि मावनाय स्टाइल बयबो जाथिखौ लानो खामानि मावनो नागिरो बयबो हारिखौ लानो खामानि मावनो नागिरो आरो बिथांनि नाजानायाव दिनै BTC नि बे रुप बे फैदों बिथाङा जुदि बै समावनो जोंखौ हेफाजाब होआब्ला BJP जानानै जोंनि BTC आ दिनै हयथ' बिसोर फैनाय नङामोन मोनसे इस्युनि सायावनो बड'लेण्ड इस्युनि सायाव मोननै सुथि खालामनाया रावबो खालामाखै BJP सरकार खालामदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा नाजानाय बेखौ जादों दस्रा सरकारा बेखौ बानायनाङामोन मोनसे इस्युनि सायाव दा बेखौ जों नायनांगोन जोंहा दिनै जेबो इस्यु गैया बर' हिसाबै बड'लेण्ड इस्यु गैया जेबो इस्यु गैया जोंहा मा जौगाखांनाय इस्यु दा जौगाखांनाय जों सरकारजों थानो खामानि मावनांगोन दा दिनै नुदों जेनेबा UPPखौबो मानसिफ्रा एसे गाज्रि मोननो हमदों BPFखौ गाज्रि मोननो हमदों दा बिसोरखौ जेनेबा खामानि मावनांगौ बिसोर ज' जानो नागिरदों ज' जानोबो हाया नाथाय जों दिनै BJP थानो खामानि मावदों जों BJP थानाय खामानि मावदों जुदि बिथांमोना ज' जानो हायोब्ला जोंबो सिन्था खालाम जोङो बरायगोन बिथांमोन नाजानायखौ जों बरायगोन जोंबो आगौमानि बे ज' जानाय खामानियाव जोंबो सहाय खालामगोन जाहाथे जों जौगाखांनो हायो आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बायदि मानसि आं लुबैयो जोंनि गेजेरावबो फैनांगौ आरो जोंनि BTC नि गेजेराव बिथांखौ हाबनानै जौगाखांनाय हाबाखौ मावजोबनायखौ जों लुबैदों आरो जोंहा गोबां समयसाफोर दं बे समयसाफोरखौ समाधान खालामनायाव जोंहा मावनांगौ दं बेखौ मावनांगौ दिनै बिश्वजित दैमारि आगोलनिफ्राय जेसेबां खामानि मावबोदों बेखौ नुनानै जों बयबो दिनै बिथांखौ सोरबा सोरबा बायदिसिना खोथा बुङो बे जिनिसा एसे आनजास्टिफाइड मानोना बिथांनि हिस्ट्रिखौ जायफोर मिन्थिया बिथांखौ गाज्रि खोथा बुंदों बिथाङा मा मावदों बेखौ रावबो मिन्थिया बेफोरबादिसो बुंदावबायो खिन्थु दिनै बिश्वजित दैमारिया जि मावदों बुंनो थाङोब्ला बिथाङा एबसुनि गोजौ थाखोनि लिडार नङामोन गोजौ थाखोनि लिडार एबसुआव जयेन्ट सेक्रेटारिखौ थांदों बे उनाव जोंनो एबसुआवखि MLA खालामहरदों MLA खालामहरनायाव बिदिनो समाजनि बायदिसिना संगठननि बायदि रोखोम खामानि मावफादों BLT निबो खामानि मावदों एबसुनि बै समाव BTC नि आन्दलननि समावबो खामानि मावदों गासै मावनायबो मावफादों खुनु दिन जाथिखौ फाननाय जाथिनि हेंथायै खामानि मावनाय बिथाङा हयथ' बिदि सुबिदा मोनाखै सुबिदा मोनोब्लाथ' जों मोनो आफादनि आफादगिरि बा गाहाय नेहाथारि बिसोर सुबिदा मोनो नङा होमबा गाहाय लेभेलनि वार्कारफ्राथ' बिसोरनि खोथाथ' रज'आ दा बिनि खोथा रज'आमोन आरो बुंनोबो मावनोबो सहाय माने सुबिदा मोनाखैमोन ओंखायनो बिथांनि सायाव बे गाज्रि खोथा बुंनायखौ आं खावलायो मिन्थिया हसिया बाथ्रा बुंनो दिनै जोंनि गेजेराव गोबां लिडारफोर दं रबिराम ब्रह्म बिथाङा दिनै एबसुनि सेक्रेटारि बेसेबां खस्थ' खालामदों शिक्षित मानसिमोन बिथाङा MA पास बै समावनो न' बां गासै खाराय थाखाय दिनै गोदाव सोराव बिथांखौ दा जुदि सोरबा गाज्रि होनोब्ला जोंनि गोसोआव आघात होयो सानसुमा खुंगुर बैसोआवथ' गोदो बेसेबां खस्थ' खालामदोंमोन दा बिथांमोनखौ गाज्रि होनोब्ला जोंनि गोसोआव आघात मोनो नाथाय बेबायदि मानसिखौ दा एसे माबा बुंफ्लांबानो जोंनि बे गथ' गथाय उन्दैफ्रा जानला मोनला ससियेल मिडियायाव खोथा बुङो दा बेखौ बुंनो आं खावलायो दा जोंनि गेजेराव दिनै जेनेबा आंजों जा मानगोनां शिबजों एसे एनै खोथा दान्थेलायबाय बा आंबो बाथ्रा बुंफ्लांबाय बेखौ लानो गोबां खोथा बुंदों जोलैनि हेंथा बायदिसिना आंथ' बुङो जों जोलैनि हेंथा मावनायाव सुबिदा मोनाखै एबसुआव एथ' गोजौ थायाखै जों गेजेरनि खामानि मावग्रा जों वार्कारसो
आरो आंथ' खुनुदिन प्रेस मिट बायदिसिना प्रेसाव खुनुदिन फेस जाफेरबाय खामानि मावदों मावग्रा आं भलान्टियारसो खामानि मावदों दिनै जोंखौ बिदि होनोब्ला बुंथों बुंनायाथ' खोथा गैया जुक्ति गोनां प्रुफ देखायनांगौ दा जाथिनि थाखाय मावदों दा नै जों नुदों एकमात्र दिनै माबानांगौआ बिजेपि सरकारा दं दा मानोना बेखौ जों बिटिसिसो मावनो हाया बिटिसिआ बोसोरै 800 कोटी थाखा मोनो 800 कोटी थाखा मावनो हागोन गोदोबो बिदिनो मोनदों मा मावनो हादों डेभेलपमेन्ट मावनो हागोन नंगौ खिन्थु खयथा जिनिसखौ मावनो हानाय नङा ओंखायनो बेखौ लाबोनो थाखाय जोङो जाथिनि जोंनि बे बिटिसिनि जौगाखांनो थाखाय खामानिनि थाखाय जों दिनै बिजेपिआव थादों आरो जों बिदिनो थालांबाय थागोन दिनै आंखौ इएमनिफ्राय दानख'दों आं गोसो बायाखै आं गाज्रि मोनाखै नियम मथे एक्सन लादों आं धन्यबाद होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार प्रमद बर' सारखौ आं धन्यबाद होदों बेखिनियाव आङो बेबायदि खोथा बुंफ्लांनायफ्रा आंखौ जे साजा होदों नङाब्ला आं खिजानो बारा बाथ्रा बुंफ्लांगौमोन खोमा बे समाव आंखौ चेक खालामबाय आंनि बुंनायखौ आं हमथाना लाखिबाय आं बिनि थाखाय बिथांखौ धन्यबाद होदों जाहाथे आरो आं बिनिफ्राय बेबायदि आरो बारा बुंबावनाङा बेखौ आंखौ चेक खालामनो थाखाय बिथांखौ धन्यबादसो होदों इयुनाव आं बिदि बुंब्ला जेसेबां जोङो एलायन्स पार्टनारशिपआव थायो आं बुंनाय नङा आरो धन्यबादजों लोगोसे निमाहा बिदों बिथांमोना आंखौ निमाहा होदों बे मानसिफोरनि बांसावनायसो बिश्वजित दैमारियाबो सिफ जानो होननानै लुबैयाखै दा बिटिसिनि जौगाखांनो लुबैदों दा नुबाय प्रमद बर'आबो जेनेबा हारसिं हाहां हाहां जाबाय हाग्रामाबो हाबोआखिसै दा गेजेराव सोर दं सरखाराव थानानै मावनांसिगोन मानसिफ्रा बुङो हजोंनिफ्राय होबथायो हमथायो खामानि मावहोआ माहोआ खामानि मावहैनोथ' खोथा गैया थाखा फैसा जै दं हरबाय थादों थेवब्लाबो मावनो हायाखै जोंनि गेजेराव माखासे खोथा थाहैबाय जायफोर मावहोआखै जायफोर एसे एनै हेंथा होदों प्रमद बर' सारखौ खामानि मावनो हयथ' सोरबा हेंथा होदों बिथाङा मावनो गोसो बिथांनि गुन गियानखौ नायोब्ला जथेस्थ' मावनो गोसो बिथाङा जि मिसन लादों बेखौ मावनो गोसो दा बेखौ मावनो गोसोबाबो मावनो हायाखै हयथ' माबा मोनसे दं बेवहाय दा बेफोरखौ नुनानै जोङो आरो मा खालामबावनो ओंखायनो जों सानबायबा बिजेपिआव थानानै नायनोसै एसे नायनानै जों बिनिफ्रायनो मा नांगौ बोरै डेभेलप खालामनांगौ बे जिनिसखौ लाबोनानै खामानि मावनो जों नागिरदों आरो दिनै नुबाय बे बिजेपि सरकारानो हिमन्त बिश्व जोंनि गासै समस्याखौ समाधान खालामदों समस्या माने बिथाङा समाधान खालामदों मोनसे बड'लेण्ड इस्युनि सायाव खेबनै सुक्ति खालामनाय सोरदों बे बिजेपिआसो खालामदों नङा नङाबा आगोलाव 1993 बिएसि सुक्ति खालामदों बेवहाय कंग्रेसआ खालामदों पावार गैया जायनि थाखाय मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुथिया जेब्लाबो बे बिएसिखौ गारना खानांदों बेनिफ्राय नुबाय बिजेपि सरकार फैबाय मानगोनां अटल बिहारी वाजपेयी प्राइम मिनिस्टार जाबाय मानगोनां एल के आडवाणीआ हम मिनिस्टार बिथांमोना सिन्था खालामनानै बिटिसि सुक्ति खालामबाय 2003 आव बिटिसि सुक्ति खालामनायजोंसो जोंना जौगाखांदों नङा होमबा जौगाखांनो बिराद जौगाखांबाय दा नुबाय माखासे मानसिया थाबोबाय एनडिएफबि थाबबाय एबसुआ थाबबाय दा बेखौ बोरै लाबोनो बेखौ लाबोबा सान्थिया जानाय नङा ओंखायनो बेखौबो आरो मोनसे इस्युनि सायावनो खेबनै सुक्ति खालामबाय सोर खालामबाय बिजेपि सरकार दा ओंखायनो जों लुबैदों माथो जों उफाय गैया जों बिजेपिआनो जुदि माबा मोनसे मावना होनो नामा माबा मोनसे हायो नामा जों बेखौ नाजानो थाखाय जों बिजेपिआव दं आरो फैगौ इलेक्सनाव जोंहा मानगोनां मुख्यमन्थ्रिया आलादा गेलेनो नागिरबाय जों बेखौ खामानि मावबाय थादों आरो बेवहाय जोंहा बर'नि फारसे जेबो गाज्रि साननाय गैया बिटिसि गाज्रि साननाय गैया प्रमद बर' फारसेबो साननाय गैया हाग्रामानि फारसेबो साननाय गैया बिथांमोना जा मावदों मावलांबाय थागोन खिन्थु मावनायनि फारागथिया थाबाय बिदिनो बोरै मावनांगौ गावबा गाव इस्सा मथे मावलांगोन आरो